आं बेखौनो बुंनो सानो चेनेलाव गोदान फैनानै चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै दा थांफिन। वेलकाम टू हारिमु ब्लग यूट्यूब चैनल। तो गाइस हारिमु ब्लग यूट्यूब चैनलाव गासिबो नोंथांखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। दोमैलु बोथोर सान्दुं दुंहां बोथोरनिफ्रायबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। तो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोन, जोबजासिम मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदान फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय गाइसमोन थाबैनो 1K खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ, मानोना आंना मनिटाइज जासिगोन 4000 घन्टा जानो बारा नांला, ओरैनो 180 नांसिगोन नामा। नोंसोरनो आं स्क्रिनाव खिन्थिना होगासिनो दं। मा खालामजावरोलै खोलाय बाबु नथालायनो मा खालामदो उसुंगोरा जावखुदो, उसुंगोराखौ मानो जावखुदो? लंपेन्टआ बेसे लानाय? 800 बा 800 गोजो लालायदो। गस्लायालाय नोंहा नों गाननाया 600 ओमफ्राय 800। ओंखाम जाखांबाय? गुंग्राय नांना दंसंनियाव गुंग्राय हगार। जेंगसो गानबावो दे, सन जेंगसो गानबावोसं हायाल नोंजों लागाव नै गेम नायग्राया। आं बेखौनो बुंनो सानो चेनेलाव गोदान फैनानै चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै दा थांफिन। आंना खमायजोब्बायानो दा आनसाबस्क्राइब थांफिननायफोरा, बारा थाङा थांनाया 7 6 इदिया थाङो। थेवबाबो आनसाबस्क्राइब बानायनाङा, 1K बानायना होदो थाबनो थाब। मनिटाइजबो जासिगोन नालाय चेनेला, 4000 घन्टा मोनहैसिगोन, बेनिखायनो सापर्ट खालामलायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै, सापर्ट खालामलायदो आरो 1K ग्रोब बानायना होदो, होमबानो आं मोजां मोजां भिडिअ लाबोगोन। तो सापर्ट होलायबाय थादो नोंथांमोन, शेयार खालामदो।